हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोबाय स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय जानांगौ दे स' दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों स' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै लोगोफोर बे मिउजिक भिडिअ गाहाय सोर सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बे मिउजिक भिडिअआ बबे प्रडाक्शनाव नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय जोबजासिम नायलां थ' लोगोफोर बे मिउजिक भिडिअआ जोंहा रिलिज जानानै थांखाबाय जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुङानो जादों मेकआप फाग्लि लोगोफोर बे मेकआप फाग्लि मुंनि अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनदों फुंबिलि बसुमतारी जयसिं बसुमतारी प्रनिता दैमारी आलाइस्री दैमारी आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों प्रान्जल सूत्रधार लिरिक्सखौ होदों प्रबित बसुमतारी डिअपि खालामदों कुमार दैमारी डिरेक्सन आरो स्क्रिप्टखौ लिरदों राहुल बर' बिथां लोगोफोर बे गोदानै मेकआप फाग्लि मुंनि अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआ जोंहा बावैसो रिलिज जानानै थांबाय नोंथांमोना जुदि दासिमाव सोरबाफोर बे मेकआप फाग्लि मुंनि अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ सोरबाफोर दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बड'लेण्ड बयस चेनेलावहाय नोंथांमोना बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय दे लोगोफोर बे मिउजिक भिडिअआ बावैसो रिलिज जानानै थांदों जुदि नोंथांमोना दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैब्लानो जाबाय लोगोफोर आरो बयबो नोंथांमोना नायनानै सापर्ट खालामहैब्लानो जाबाय लोगोफोर थ' लोगोफोर लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां अफिसियेल बड' मिउजिक भिडिअ आरो फुल मुभिफोरनि सर्ट मुभिफोरनि माखासे आपडेट्सफोरखौ मोनथिबाय थायो